Halo guys, आंनि एन पाउलुस इउटुब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौ आं बरायो। नै आं बिटिआर सेन्टाराव थांगासिनो दङ। बिटिआराव थांदों आं। बिटिआरावथ' ज' लोगोफोरा नायलांदो बिटिआरा माबायदि जोंनि बिटिआरा। साना जि गोथाव नै आयंलानि दखानाव मासि गोथाव जायनो फैयो बेनो मोनजागोन दे फुंनिफ्राय लानानै बेलासिसिम। आंहा दे गोथाव जायो नै जानायदों आंबो नै। सेन्टारनि नामा बिटिआरनो बिटिआर। वाव नै सोब दखाननिफ्राय नायदो नै जोंना बिटिआराव दखान पकरि बाब निम बिलाइजों सावलायनाय गोथाव जाथारगोनलै। मा होनो बे बिटिआर सेन्टार बिटिआर मोनबाय जोंनाबो नै। बिटिआर मोनाखै दै माने सेन्टार नामा बिटिआर। जिरायबाय थादों मादै जिरायबाय थादों। आं दखान गोदान बानायनायखौ नायदों आं नै। बापरे बाबा बिटिआर गोदान बिटिआर सेन्टाराव जोंना दखान। रायजोफोर होनोबा फै कम्पिउटार दखान नांगौ, साइकेल दखान नांगौ, थिं दखानि नांगौ, सोब नांजोबगौ। साहा दखान नै आयंलाहानि नामालै दखाना। बाजैसो हु मासे मोजां सावदों नामालै। बेलाय मा आनारकुलि ना स्प्रिंनो बा एसे मोजां सावदों। दे दा साव मानसि हायथ'वाखैना नैबावलाय मा गोदायो आरोलाय बेदर टेबोल मैगं। मानसिया फैथ'वाब्रा दा टाइम दंना फैनायनि। नै जा बाजै मा नाम होनोमोनथाय बाजै आइ लाभ इउ दखान। दखान नामा वाव दखानाव माने मानसि नुनाय सिस्टेम गैया जोंनिया मानसिखौ देखायखाया। फट' खेबबानो मानसिफ्रा खारखाजोबो आरो आसरितसो बे जायगायाव नानै नै जाय हागौ ओरैनो हुखांना लांनो हायो। बिटिआर सेन्टार नै ना गोरानाबो बाब ना सिंगि गोरान बेदर गोदाग्रा नै रेडि बेदरफ्रा दंजोबखायो नै। वाव दा दसेनाव नायदो आरो मानसिफ्रा फैनाया। बिटिआर सेन्टार बिटिआर सेन्टार गोदान बिटिआर सेन्टारनो बे बिटिआर सेन्टार मैगं थाइगं जा मोननो नांगौ मोनजोबगोन।